जों दिनै गुफुर हालामाव इउपिपिएल दोल हिसाबै बेवहाय जोंनि जिथु अफिस दङ अफिस जायखौ जों बानायनानै लानो नागिरदों बेयाव इयुथ्सफोरखौ लानानै गुफुर ओनसोलनि जेसेबांखि इयुथ्स दं दा बे इयुथ्सनि थाखाय जोंनि बिटिआर सरकारा मा खामानि मावनो माने लागासिनो दं दा आरो फैबाय थानाय दिनाव इयुथ्सफ्रा बेयाव माबायदि इनभल्भमेन्ट जानांगौ बिनि सायाव जोङो मोनसे सावरायमेल लादों आरो लोगोसे मैयानिफ्रायनो जों बेवहाय इउपिपिएल हान्जा हिसाबै जेसेबांखिनि जोंहा बुथफोर दं बुथ कमिटि जोङो बेखौ दानानै जोङो खबर लाथिंदों आरो बिनि सामाजिक माखासे जोंनि राजनितियाव जड़ित थानाय जोंनि मा होनो गुफुरनि जि जिल्ला आरो लोगोसे पेरेन्टस बडि वमेन बडि इयुथ बडि बिथांमोनखौ लानानै जों जि सावरायदों आरो गामिफ्राव जेरावखि थाङा माने बे गामिफ्राव जोंहा रायजो राजाफ्रा गाव गावनो गोसो जानानै जोंखौ बरायदों आरो लोगोसे बरायनायजों लोगोसे इउपिपिएल नि जि आदर्श बा प्रमद बर'आ दैदेननाय जि इउपिपिएल बिनि सायाव सम्पुर्ण भाबे रायजो राजाफ्रा मोनसे फोथायनाय लाखिदों आरो जिहेतु थांनाय 2020 मायथाइ 27 जानुवारिनि बिटिआर सुक्तिनि दफा मथे बे ओनसोला दिनैहाय 60टा गामिया दिनै बिटिआरनि जानो गोनां बिसायख'थियाव भट होनो मोनबाय आरो बे भट होनो मोननायखौ बहुद माने बिथांमोनहा माने खुसि जादों रंजादों आरो जेसेबांखिनि थाबावनाय आद्राफोर बेयाव खामानि मावनो गोनां दं बे गामिफोरखौ जोंहा सम्पुर्ण भाबे सिनायनानै सिमा बानायनांगौ कनस्टिटिउसन बानायनांबाय बिसिडिसि बानायनांबाय आरो बिनि हा हुनि खामानिफोर मावनांबाय बेफोरखौ लानानै 100% बे रायजो राजाफ्रा गाव गावनो ओंखारनानै इउपिपिएल हान्जाखौनो बा प्रमद बर' दैदेननाय नैबे ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होगोन होननानै बिथांमोना जोंनो खोथा होदों आरो बे हिसाबै इयुथफ्राबो जों दिनै माने गाव गावनो गोसो जानानै बेवहाय नुजाफैनाय हिसाबै जों खोब माने बिसासाव मोनसे लादों फैबाय थानाय दिनाव प्रमद बर' दैदेननाय बे इउपिपिएल हान्जायानो देरहागोना दिनै रोखा होननानै जों दिनै माने बुंनो हायो आरो प्रेस बसुमतारिया दाखैदों जे गोजोन गोरोबथानि दफा मथे मोनसेबो बिटिआर सरकारा मावाखै होननानै बुंदों बेनि सायाव मा बुंनो सानो दा बिथांमोना प्रेस मुसाहारिल' नङा हाग्रामायानो जा बा बिथांनि बेखौ उथायनांगौ होननानै बा धंस' खालामनांगौ होननानै बिथांमोना पिआइएल होदोंमोन कर्टआव केस होदोंमोन दा बे केस होसेयावबो पिआइएल होसेयावबो दिनै गहपुरसिमहालागै गासै 60टा गामिया गोदानै सोसनजाबाय आरो लोगोसे थांनाय 2003 मायथाइनि जि बिटिसिनि जि एकर्ड मथे बेवहाय 95टा भिलेजखौ बेवहाय सोसननांगौनि बिबेसना खालामनांगौनि खोथा दंमोन हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ हान्जाया 17 बोसोर माने सासन खालामनायनि उनावबो बिटिसिखौ खुंनायनि उनावबो बै गामिफोरखौ सोसननायनि थाखाय मोनसेबो सिन्था खालामाखैसै जायनि खारनाव बे जाफुङैयाबो एबारनि नैबे बिटिआर सरकारनि नाजानायाव थांनाय नैबे जुन मासनि 23 थारिख खालि बे फाइनाल ड्राफ्ट ओंखारनानै बै ओनसोलनियाबो गासै 21टा गामिया दिनै बेवहाय भट होनो मोनबाय आरो दा बिथाङा गावखौनो बेवहाय सेक्रिफाइस खालामनाय आन्दलन खालामनाय होननानै दाबि खालामनानै लानाया बिथाङाबोथ' आन्दलन खालामाखै जोंबो खालामदों बिथांनि सिगाङाव आंबो 37 बोसोर आन्दलन खालामदों बेखौ लानानै आं दिनै भट बिनो थाङाखै बा दिनै गहपुर ओनसोलनि रायजो राजाफ्रा बर'नि आन्दलनाव जेसेबांखिनि माने जड़ित जादों पिटिसिनि दिननिफ्राय आबसुनि दिननिफ्राय बा बिएलटिनि दिन एनडिपिनि दिनाव दिनै बे ओनसोलनिफ्रायबो खननै खनथाम गाहाम बेयावहाय दाङाबाजि जादों न' बां सावजादों आरो बेखौ माने पुनः संस्थापन खालामना होनांगौ आरो लोगोसे न' बां सावजानायजों लोगोसे 533सा बेयाव मुंख्लं जादों बिथांमोननोबो रिहेबिलिटेसन होनांगौमोन गासैनिबो होजोबाखै बिएलटिनि दिनाव माने शहीद जानाय जायफ्रा माने एक्सग्रेसिया मोननांगौमोन बेखौ मोनजोबैखौबो दिनै माने नैबे बिटिआर सरकारनि चिफ मानाव-गेदेर माने प्रमद बर' बिथाङा दिनै होगासिनो दं दा बेखौ लानानै क्लेम खालामबानो जे भट मोनगोन बेखौ मालाबाबो बिथाङा क्लेम खालामबानो जे भट होगोन बे माने माबा जानाय नङा मानो होनना बुङोबा बेवहाय सेक्रिफाइसआ बयबो खालामदों
रायजो राजाबो खालामदों आंल' खालामाखै दुलाराय बर' फरायसा खालामदों रायजोआबो जड़ित जादों गोबां बर'नि माने संस्थाफोर दङ सामाजिक माने बे संगठनफोर दं बिथांमोनाबो खालामदों ओंखायनो दा सक्तिनि उनावहाय बेखौ जोंहा मोजाङै दाफामफिननांगौ मोजां सरकार लाबोनांगौ मोजां बेयाव कनस्ट्राक्सन खालामनांगौ मोजां बिनि दाथायफोरखौ खालामनांगौ बिनि थाखायसो खामानि मावनायनि थाखाय दिनै प्रमद बर'खौ रायजोआ 100% दिनै फोथायदों ओंखायनो फैबाय थानाय दिनाव प्रमद बर'नोनो ट्रेक्टरनि सावगारियाव बयबो रायजो राजाया बा गफुरनि रायजो राजाया दिनै होगोन होननानै थिरांथा लानायखौ जोंनो फोरमायदों आरो दिनैनि बे समाव रायजो राजानो माबायदि अनसायनाय मोनदों दिनैनि दिनाव रायजो राजानिफ्राय जेरावबो आं खोब मोजां मोनदों जेरावखि थाङा रायजो राजाया गाव गावसिनि माने गामिनि लाइब्रेरियानो जा बहाबा बाथौसालिनि जिरायसालियानो जा बहाबा खृष्टानफोरनि जियानो जा जयग'सालियानो जा बेयाव जमा जमा लोगो नांनानै गाव गाव ससाइटि हिसाबै गामिनि समाज हिसाबै जोंखौ जेरावखि थाङा बरायदों आरो फ्राय 80-90% रायजोफ्रानो ओंखारदों ओंखायनो ओंखारनानै फैबाय थानाय दिनाव UPPLनो जों भट होगोन आरो जेसेबांखिनि बिटिआर ओनसोलाव सोसननांगौनि बा बे ओनसोलाव खामानि मावनांगौनि सम्पुर्ण दायित्व लोगोसे बिसासा जोंहा UPPLनि सायावनो दङ होननानै बिथांमोना गाव गावनो जोंनो खोथा होदों